खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजु बसुमतारी आरो बे समाव बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिटिसिआव बिसायख'थिनि बारहावाया थाद'नाय गैयै बारनो हमबाय आरो बे समावनो खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि उनावनो 14 नं चिरां दवार बियाबाव बेरेखा दोलोआ जोबस्रांबाय। थारैनो बे समाव नोंथांमोना सैथोखौनो खोन्थादों जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव थामनिफ्राय 14 नं चिरां दुवाराव जगदान जानायनि उनावनो 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाफोरखौ सोंथि खालामदों जे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव 14 नं चिरां दुवाराव आरोबाव केम्पिं खालामनो गोनांथि दंबावो नामा? बे गिदिर सोंथिखौ खालामदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा रोजा रोजा बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ लाबोनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय एबा जगदान जानानै फैबाय थानाय समाव बिसायख'थि गेलेनो साखाफारा जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव आरो 14 नं चिरां दुवाराव केम्पिं खालामनो गोनांथि गैया बेयाव भटल' थुनो थाखाय समखौ नेनानै थानांसिगौ होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव 14 नं चिरां दुवाराव रांखावरि गारनो थाखाय गोनांथि गैला एबा बेरेखा दोलोआ जोबस्रांबाय बेयाव केम्पिं खालामनांगौनि गोनांथि गैया। 14 नं चिरां दुवाराव इउपिपिएल दोलोनि थाखाय जेबो केम्पिंनि गोनांथि गैया। रायजो राजाफोराल' भट थुनो थाखाय साखाफारा एबा भट थुनायनि समखौल' नेना थानांसिगौ होननानै रोखा बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला 14 नं चिरां दुवाराव बेरेखा दोलो गैयै आरो फैबाय थानाय जा बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव केम्पिंनि गोनांथि गैया होननानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। दिनैनि उनाव जोंहा 14 चिरां समस्तियाव एफा एनै मायबा मायबि गेना गोरोन्थि एफा एनै बुजियै दङबा क्लियार खालामदों आरो दिनैनि उनाव आं सानदों 14 चिराङाव इलेक्शन केम्पिं खालामनांगौ दोङो ना गैया रायजोफोर? दोङो ना गैया? क्लियार खालामनांगोन खिन्थु बेवहाय आरो फैसा गारनांगौ गैया। लिडारफ्रा जमा जाजोब्बाय बेवहाय बयबो ज' जानानै इलेक्शन देरहानांगौ। लामा दालां जाम्फै दै फरायसालि जि बानायनांगौ जों दायित्व लाजोब्बाय आरो अलरेडि कलेजाथ' प्रभिन्सियेलाइज जाबाय। हायर सेकेन्डारिखौ जोङो रुनिकाटा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय नाजागासिनो दङ। जिखिनि स्कुलफोर दङ मा दङ गासैखौबो जोङो नाजागासिनो दङ। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै फिन खेबसेबाव आङो खाम्फा बरगयारी आं आदाखौनो होनखायो आरो बिथांखौ जोंनि दोलोआव फिन बरायबावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।